बयखौबो खुलुमबाय। आङो मैया बेलासियाव मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, बिराद मानसिफोरा आंखौ गाज्रि कमेन्ट खालामदों। 50 जन साबस्क्राइबारावहाय आंखौ 200 जनसो जागोन, इसोरो आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना। नायथाव जाया, आं कमेन्टखौबो फरायनोबो थाङा आरो आं जेबोबो साना। माने माखासेफ्राथ' आंखौ सापर्ट खालामो। खुलुमबाय लोगोफोर। कनजिताया मिया मोनसे भिडिअ शेयार खालामदों जे बुंनांगौ बायथ' जाबाय, आंबो बुंनोसै आरोना, बेफोरखौ लाजिनांगौ खोथा गैलिया। जे कनजिताया प्रेगनेन्ट जादों होन्दोंमोन नालाय, दा बेखौ गोबां मानसिया कनफिउज जादोंमोन, गोबां मानसिया गाज्रि कमेन्ट खालामदों, हेट कमेन्ट खालामदों। मानि थाखाय? जे बे गथ'आ सोरनि, गावनि हासबेन्डनि ना बेफोरबायदि दैदेननि होननानै। दा आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे हेट कमेन्ट खालामनायफोरा बेफोरनो। आं रावजोंबो लोगो जानानै भिडिअखौ बानायाखै, जे कनजिताजों लोगो जानानै भिडिअखौ बानायाखै, जे सोरजोंबा लोगो जानानै भिडिअखौ बानायाखै। जास्ट मोनसे सिम्पोल बाथ्रा बुंगोन। कनजिताया गथ' सानै दोङो, बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन? जेम्स ब्रादारा बुंदोंमोन। नंगौ, कनजिताया सानै गथ' दोङो। बिनि गथ'खौ सोर नायगोन? सोरबा रिल्स बानायनाया नायगोन ना सोरबा रिल्स बानायनाया जाहोगोन? बेफोरबायदि मोननैसो बाथ्रा बुंदों। नंगौ, बे बाथ्राया सैथो। बिनि गथ'खौ हौवायासो नायगोन एबा कनजिताखौ हौवायासो फिसिगोन। जेरै सिक्किमाव दा बिनि हौवाया हाजिरा मावनानै कनजिताखौ जाहोगासिनो, फिसिगासिनो। नंगौ, थाइसे थाइनै रिल्सआव कामायगासिनो, कनजिता सिस्टारा कामायाखै नङा, बेफोरबायदि हौवानि बायदि। दा हौवायाथ' सिक्किमाव खामानि मावनानै कनजिताखौ एबा गथ' सानैखौ जाहोदों, फरायहोदों गोबां खस्थ'यै। दा बेखौबो एसे बुजिनांगौ कनजिता सिस्टारा। आं बुंलायनांगौ खोथा गैया, बांद्राय आंबो बुजायनांगौ खोथा गैया। मोनथिखागोन हाबा जानाय लाइफआ बोरै, सिख्लानि लाइफआ बोरै, सेंग्रानि लाइफआ बोरै, हाबा जानाय लाइफआ बोरै, मोनथिखायो मानसिफोरा। दा बेनिखायनो गोबां बाथ्राखौ बुंलायनांगौ खोथा गैखाया। दा आङो मोनसे सिम्पोल बाथ्राया बेनो, कनजिताया नै जास्ट भिडिअ मोनसे शेयार खालामबावदों। बे शेयार खालामनाया जाहैबाय, कनजिताखौ गोबां मानसिया कनफिउज जादों, ना दैदेनजों थाखो ना गावनि हासबेन्डजों थाखो गावनि गथ'आ होननानै। लाजिनांगौ खोथा गैया, बुंना लानाया मोजां। मानो होनबा गावनि हौवाजोंसो थादों, माबादों, बेफोरखौबो मोनसे बुंनांगौ खोथा जायो, नङाबा कनफिउज जायो नालाय सोरबा। बिजोंसो रिल्स बानायबाय थादों, बिजोंसो भिडिअ बानायबाय थादों, मा थिग गथ'आ बिनि नामा, बैफोरबायदि कनफिउज जागोन होननानै कनजिता सिस्टारा गावनो बुंफोरना लादोंनो आरोना भिडिअखौ। नायग्रोना ला, गाज्रि मोननो नाङा। कनजितानि एसे क्लिप लानानै भिडिअखौ होनाय जादों, नोंथांमोना नायग्रोना ला। नङाबा सोरबा डाउट जाबाय थागोन नालाय, बुजिनाय नङा जे बे गथ'आ सोरनि मार होननानै। दा बुंनाय बायदिब्लाथ' बिनि हासबेन्डनिनो जागोन खोमा, हासबेन्डनिनो जागोन आरोना, सोरनिथो जानो। जुदि बे गथ'आ गुबुननि जानायमोनबा कनजितानि खुगानिफ्राय बे बाथ्राया ओंखारनाय नङामोन जे आङो प्रेगनेन्ट जाबाय होननानै। बेनिखायनो कनजिताया गावनि खुगाजोंनो बेफोर बाथ्राखौ फोरमायना लादों आरोना। गिनाय थागौमोन मोनसे, जुदि बे गथ'आ गुबुननि मोनबा कनजिताया बुंनाय नङामोन। गोलोमलायदोलै लोगोफोर, गरम, लाइन थांबाय दै, फेनबो गैया। दा नोंथांमोना नायग्रोना ला फार्स्टआवनो भिडिअखौ। आं बांद्राय बुङा, मा बुंखो कनजिता सिस्टारा, ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरब्लानो जाबाय दै। बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोननि थाखाय गरमबाबो आपडेटखौ लानानै फैदों। गुदुं गुसु नायनानै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय दै। दे भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव। नायग्रोना ला फार्स्टआवनो। बयखौबो खुलुमबाय। आङो मैया बेलासियाव मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, बिराद मानसिफोरा आंखौ गाज्रि कमेन्ट खालामदों। 50 जन साबस्क्राइबारावहाय आंखौ 200 जनसो जागोन, इसोरो आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना। नायथाव जाया, आं कमेन्टखौबो फरायनोबो थाङा आरो आं जेबोबो साना। माने माखासेफ्राथ' आंखौ सापर्ट खालामदों। जेनेबा आङो बेखौनो बुंनो सानो, आङो गथ'फोरखौ लानानैनो भिडिअ बानायदों। आङो थगायनोबो रोङा, आङो नंखाय खोथाबो बुंनो रोङा, आङो सैथोखौनो बुंगोन। नोंथांमोनहा जा बुंदों बयखौबो होनाखै आरोना, आङो जा आंखौ कमेन्ट खालामहरदों आं बिसोरखौ बुंदों। जेन'बा आंखौहाय बेबायदि गाज्रि रावै बुंदों, बेफोरबायदि सोरबा दैदेनजोंनो सोरबा मैदोमजोंनो बिसिनिसो होननानै आंखौ ओरैबायदि खोथा बुंहरदों आरोना। नाथाय आंहा बिदि नङा, आं बिदि साननायबो गैया, आंनि गोसोआव बेफोरबायदि गाज्रिबो गैया। आङो बेफोरबायदि सिखाव खामानिबो मावाखै, जेरावहाय आंहा फिसाय दंखायो, फिसाबो दंखायो। आंनि जिउआव
दिनै बेफोरबायदि प्रब्लेम जाबाय। आङो जेबो गोसोआव गाज्रि सानालासे आङो नोंथांमोननो मैया शेयार खालामबाय। जेराव आं नोंसिनो खोन्थायाबा नोंसोरो जेबोखौनो मिथिनाय नङामोन। आङो सोरजोंबा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदोंमोनबा, सोरबा दैदेनजों सोरबा मैदोमजों आं बेफोरबायदि जानानै गाज्रि खामानि मावनानै आं बेफोरबायदि जादोंमोनबा, आङो नोंथांमोननो बे खोथाखौ आं शेयार खालामगौमोन नामा? आङो खोन्थागौमोन नामा? गिनानैनो आङो मारै खिन्थानाया नङामोन। आंहा जे बेफोरबायदि आंनि हौवायानो गैया माया, आरो आंनि हौवायानो मोनथिखागोन ना, थाल थाखागोन ना। औ, बेफोरबायदि खोनाहैयोबा हौवायाबो आंखौहाय बोरै बिदि जाखो माखो आंखौहाय बुंगौमोन, आंखौ बायदिसिना माने भिडिअ नुनो मोना बे आंखौ नारसिनगौमोन आरो। जे जायगायाव आंहा जेबोआनो गैया, आं जेबो बिसोरजों आंहा जेबो बेफोरबायदि रिलेसनानो गैया। बेनि थाखायसो आं गियाल'ना आङो नोंथांमोननो बे खोथाखौ शेयार खालामदों। आङो जिउआवहाय एथ' गिदिर प्रब्लेम दायो आंहा, आं बेखौ आङो गासैबो खोथाखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनो हिसाबै आङो बेखौबो आं नोंथांमोननो मैया शेयार खालामदों। आंनाव माबा भुल जादों नामा? बयबोथ' खोन्थायो गावबागाव बेफोरबायदि प्रब्लेम जानायखौ आं नुयो भिडिअफोराव, बयखौबो नुयो आङो। नोंसोरो आंखौल' गाज्रि बुंदों। आं बेफोरबायदि जेन'बा मैया खोन्थायामोनबा नोंसोरथ' मिथिनाय नङामोन। आङो गाज्रि गोसोजों माने गाज्रि सिखाव खामानि मावनानै आं बेफोरबायदि जादोंमोनबा, आं नोंथांमोननो बे खोथाखौ आं शेयार खालामनो आङो दरखारानो गैयामोन। आंनि फिसा सानैयानो दङ, आं खर' दांनानै समाय लानो हायो। आङो रावजोंबो बेफोरबायदि गैया, आरो आङो गैयैनि थाखायनो आं गियाल'ना आङो हौवाखौबो गियाखै। सैथोआ सैथोखा। आङो बे खोथाखौ नोंथांमोननो आं शेयार खालामदों। नोंथांमोनहा बेसेबां कमेन्ट गाज्रि खालामो खालाम, आंनाव जेबो नांनाय नङा, आंनाव पापबो नांनाय नङा, आरो आङो दिनै बे हालोदाव दं, आं खस्थ'बो मोननाय नङा। जिखुनु आङो सैथोखौनो बुंबाय थागोन। आङो गथ' सानैनि खर' दांनानैबो समाय लानो हागोन। आंजों जेनेबा सोरबाफोर बेफोरबायदि गाज्रियाव लांनानै आंजों चेलेन्ज लायोबाबो आंजों देरहानाय नङा आरोना। नाथाय आं नुखाबाय नोंथांमोना। अब्ला दा दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। कनजिताया सिस्टारा बुंखाबाय, दायो बुंनांगौ जेबो खोथा गैला। ओमफ्राय मोनसे खोथाया बेनो जे कनजिता सिस्टारा एसे मोजां मोजां रिल्स बानायबानो जाबाय। रिल्स बानायनाय नङा, बानायबाय था, खामायनांगौ गासिबो न'। रिल्सआवथ' आजिखालि थाइसे थाइनै मोनखायो। दा बेनिखायनो मोजां रिल्स बानायबाय था, गाज्रिथिं थांनो नाङा। मानो होनबा गाज्रिखौ हदाय गाज्रिखौनो सानखायो मानसिफोरा। ओमफ्राय मोजांखौबो मालाबा मोजां होननानैबो बुंबाय थाया मानसिया। मोजां खामानि मावनायखौबो गाज्रि सानो, गाज्रि खामानि मावनायखौबो मोजां सानो, बेफोरबायदि आरोना। मानसिनि खुगाखौ लानानै मानसिया हारिना थानो नाङा। मानसिया जिखि जाया बाथ्राखौनो बुंगोन। नों दिनै मोजां खामानि मावदोंबाबो नोंखौ सोरबा बुंगोन बे गाज्रि खामानि मावदों होननानै। बेनिखायनो मानसिया हारिना थानो नाङा आरो गिना थानो नाङा। नों जा खामानि मावदों बेखौ मावलांबाय था, बेफोरबायदि। खालि गाज्रि खामानिल'सो मावनाङा, नों मोजां खामानिखौ मावलांबाय था। नोंनि साननाय, नोंनि हनाय गासिबो साक्सेस जानो थाखाय बारा दिन नाङा। बेनिखायनो जुदि मोजां खामानि मावोब्ला नोङो सानफ्रोमबो मावलांबाय था खामानिखौ, साक्सेस जाथारगोन। बैफोरबायदि आरोना। दा कनजितायाबो गिनानै लाजिनानै जुदि थाबाय थानायमोनबा नोंबो रिल्सआव थाइसे थाइनै इनकाम खालामनो हानाय नङामोन। बैफोरबायदि खालि नों मोजांखौल' बानाय, गाज्रिखौ बानायनाङा। मोजांखौ बानायबा नोंखौ मोजां होनगोन मानसिफोरा, गाज्रिखौ बानायबाथ' नोंखौ हेट कमेन्ट खालामगोन, नायनो बागोन, गामियाव बुखिगोन। बैफोरबायदि आरोना। गोबां बाथ्रा दङ बुंनो गोनांबा। दायो फेसबुक, इउटुब नोंसोरनो गोसारगासिनो। आरो माबा मोनसे जायोबा नोंसोरनो प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगोन। मिडियानि मानसियालाय मा, मिडियानि मानसियाथ' नोंखौ रावखौबो मोजांखौनो बुंनाय नङा, गासिबो गाज्रिखौनो बुंखागोन। बेनिखायनो मा खालामनांगोन प्रब्लेमखौ गावनो सल्भ खालामनो रोंनांगोन आरोना, गावनो। दायखौ नोंसोरनो मावदोंबा दायखौ नोंसोरनो फोजोबनो रोंनांगोन। बैफोरबायदि। अब्ला बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना मा बुंनो गोसो बुंदो। खानाया गोलावथार जाबाय, सिननांसिगोन। नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ, जायला जायथा भिडिअ बानायला बायदों होननानै न'। दा बेनोसै लोगोफोर, गरमथारलाय भिडिअखौनो होनो हाथाराखै आङो। मोनथाम आपडेट फैना दंमोन आरोना। सासे हिन्जाव खारदोंमोन आरोना, 41 इयार्सनि सासे ब्रादारनिया हिन्जाव खारदोंनो आंनो नाम्बार साम्बार होना दोनदों। नायनोसै आं होनाय जायो ना जाया। होनांगौमोन एक्सुवेलि। बेफोरबायदि दुखुनि समाव जों एसे हेल्प खालामनो नाजानांगौमोन। मानो होनबा आंबो हिन्जाव खारनाय भिडिअखौ बाय होनो बोरैबा मोनो। माबा मोनसे जायोब्ला दाया जोंनिथिं थायो, बेनिखायनो आं होनो माबा मोनो आरोना।
नाथाय शेयार खालामहरबाय थादो नायनोसै आं होनाय जायोना जाया दा मोनाफोर दा गरमाव आं भिडिअ बानायनो बाबाय आरोना बे मोनसे आपडेटखौ होनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जाबाय दे बाय बाय